दिनैयो खोब गोजोनथाव सान होननानै जोङो बुंनांगोन। दिनैनि बे सानाव जोंनि जायगायाव जोंनि बगिनदि ओनसोलाव जोंनि जायगायावनो जे आंनिनो क्लास फ्रेन्ड अनजालु बसुमतारी बिथांनि जि प्रडिउसार बिथांनि जि दैदेननायाव आगर गैयै आर'नाइ जि बर'नि सिनेमा दिनैनिफ्राय शुटिं जि हाबाफारि बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो बे हाबाफारियाव आंखौ माने बेखेवजेननो थाखाय बिथाङा लिंहरनानै लाबोनायनि थाखाय बिथांजों लोगोसे बिथांनि न'खर आरो बिथांनि जेसेखिनि टीम बे टीमनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिनाय जाबाय। दा बे समाव आं खोब गोजोननाय मोनदों आरो बे समाव आं बुंनो सानो जे आगर गैयै जि आर'नाइ जि बर' सिनेमा बे बर' सिनेमाया बर' माहारिनि समाज जानाय रायजो जानायानो जा बायदिसिना दा जाखांबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआव खोब मोजाङै गोहोम खोलैगोन आरो बे समाज दानाय हारि फोसाबनाय आरो हारिमुनि जि जौगानाय बेयाव गोबां बाहागो माने बिहोमा होगोन आं बेखौ फोथायनाय दङ। आरो दिनैनि बे समनि गेजेरजों आं माने आफा आनान गसाइनि खाथियाव बेखौनो बोर बिगोन जे बिथांमोननि जि सिनेमा दिहुननो लानाय बा जि शुटिं दिनैनिफ्राय जि जागायजेननायनिफ्राय जोबनायालागि जाहाथे बिथांमोननि देहा सोलेरनिफ्राय हमनानै बायदिसिना जेंना जेंसिफ्रा जाहाथे बिथांमोननियाव दाफैथों, बिथांमोननि साननाय बायदियै जेसेखिनि जायगायाव बिथांमोना शट लानो थांगोन बा जेसेखिनि माने जायगायाव बिथांमोना शुटिं खालामनो थांगोन बे गासैबो जायगायावनो बिथांमोना नांगौ रोखोमै माने शटफोरखौ लानो हाथों आरो बे जि आगर गैयै जि आर'नाइ बेयो जाखांनायनि उनाव जोंनि जि बर' रायजो राजा बिथांमोना मोजाङैनो बेखौ बजबनानै लागोन, बयबो नायगोन, अनसायगोन आं बेखौ फोथायनाय दङ। आरो बिथांमोननिफ्राय आं जे सोंनानै मोनदांदो जे बिथांमोननि जे सामबारि बे सिनेमानि गुबै जाहोन गुदि खोथाफोरखौ आङो जेब्ला एसे सोंस्लुदोंमोन बिथांमोना फोरमायदो जे समाज दानायनि खोथा, जोङो न'खर दानायनि खोथा, गावनि गथ' गथायफोरखौ दानायनि खोथा, सोलोंथाइ लाहोनायनि खोथा बेफोर गासैबो बे सावथुनाव बेरखांजोबगोन बिथांमोना फोरमायदों। आरो बेनि थाखायनो बे सिनेमानि गेजेरजोंनो गासैबो माने लाइमोनफोरा जाहाथे सोलोंनाङि माखासे खोथा बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन आरो समाज दानायाव मोजाङै हेफाजाब होगोन होननानै आं फोथायनाय दङ। आरो जोबथारनायाव बयबो रायजो राजाफोरा जाहाथे बेखौ बजबनानै लायो, बयबो नायो, अनसायो बेखौ खावलायनाय जाबाय। बे आंनि फार्स्ट आदाजों बे आंनि फार्स्ट माने आदा अनजालुजों फार्स्ट टाइम आरो। ओरैनो नोंथाङा मोनबेसे मुभि